लाइभआव दसे गफुर थांगासिनो गफुराव फंबायनि हाबा जानो आरोखि फंबायनि हाबा जानो थांगासिनो गफुराव आमाइनि फिसालानि 1000 দিয়ক কিমান 1000 आमाइनि फिसालानि हाबा जानो थांगासिनो आरोना गफुराव थुरिबारि गफुर थुरिबारि गखिला खाथियाव इउटुबाव सानै फैबाय नै लकेल फैखायो इउटुबाव जोंखौ इउटुबावसो सिनायलै फेसबुकआवबाथाय लाइभआव फैस्राखाया सोर सोर फैदों फंबायमोन कमेन्ट खालामना खोन्थाहरदो मा ओंख्रि जाखो सोर बेदर दंना दं बेदर दंना दं होनलाय गफुराव थांदों आरेम बड'लेण्ड फंबाय गफुर थुरिबारियाव फंबायनि हाबा दङ माने जानो थांगासिनो ओंखाम जाया जों बेदरल' जाना फैगोन ओंखाम जाया जों दिनै एकदम बेदरल' जागोन आरोखि जोंना जानाय स्टाइला एसे बेलेग ना औ मा ओंख्रि जाखो बड'लेण्ड फंबाय नै लोगोसे बस दं जोंना थांगासिनो दागिला डेन्जारसो मैया उदालगुरियाव डेन्जार मोसाबाय बियो उदालगुरि मामोनलाय सान्थिपुराव टंला हरिसिंगानि एकदम साहा हरिसिंगा सान्थि आमजुलि खाथियाव उदैयानो 100 ग्रामसो जामला फैगोन अमासोमोन बरिया गोथाव टेस्टि बर'आलाय आरो अमाखौसो मोजां मोनो नङा होनबा आरो बर'नि फेभरेटआनो अमा बयलारफोरजों हाबा खुंनायखौ हाबा होनालै दाना बयलार आरो अमाजोंबा माबाजोंबा नाजोंबा अमा होआबाथाय बे हाबायानो नङा बर'नि बड'लेण्ड फंबाय बबेनिमोनथाय नोङो साब्रै गाहाम फैना दं माथो कमेन्टबो खालामा सोर दंबा कमेन्ट खालामदो no parking ओइथ' थांजायो पार्किं होसोमारलै बन्द' मारलाय बाक्सा बाक्सानिसै ना बड'लेण्ड फंबाया होमबा आंबा नोंखौ बे उदालगुरि साइडनिसो होनना सानबाय थायोमोन बाक्सायाव बेरायहैयाखै बेरायहैगोन र' मालाबा एकदम जोंना मनुस दंना मनुस क्रिएसना मनुसनाव थांगोन र' मनुसा लेंहरबाय थायो माने बेरायहैनांगौ मनुसनाव एबार जोंना मनुसा फैना दं नाब्रा मनुसालाय माथो कमेन्ट हरथाराखै जोंनालाय बेलाय फैजादों माथो ना फैयाखै बाइकफोरा फैजायो फिसाफ्रा फैजायो फिसा मार केनेल नालाबानो हेल' लोगोफोर बरिं नांलै बिदिबाथाय कमेन्ट हराबाथाय नायबायल' थायो नोंसोरो दासो 4 लाइन गाखोदों एबारलाय उन्दु थांनो हासिगोन आरो
Cinta gila. Sariali menang kan? Bisunat tahun. Serbabar kokilai rani, suribari rani tumba legum deh, dah habis legum mata. Mata alasin dah thasara rani sere. Ekdom serba to, adan ko मैया नुदोंमोन हाबायाव मैया नुदोंमोन ओरैबायदि थोरैबायदि होनलाबायग्रा गोजासो माथो होनांगौब्रा माखौ लाजिना थायो नोंसोरलाय माथो होनांगौना होनबासो सिनायगोन ना जोङो सिनायाबाबो नुगोन ना गावस्रा एकदम माथो होआलासिनो एकदम कमेन्टआवसो खोन्थाहरो आदा नोंखौ मैया नुदोंमोन ना होनलाबायो माथो होनांगौब्रा लाजिनाङा औ साबा गाहाम माथो आसोलफोरा माथो रावबो सासेबो कमेन्ट हरा नोंसोरखौ लामायाव दंमोन मा ओंख्रि जाखो खोन्थाहरथ' अबेजों ओरै सारायलाय हाबगोन औ नांगौबा ओरै ओंखारफिननानै फरलाइन गाखोफिनसै ना बबेजों मोनो ससेल'सो बारस'नाय जायोबा नंगौथारो बागमारि जाहांबाय दे हाँ बिशन सूत्रधर भाई हाँ शादी है शादी में जा रहा हूँ शादी में जा रहा हूँ शादी में मामा का बेटा का मेरा भाई का शादी है वो गुवाहाटी से लेके गया वो लड़की वो बहुत दिन हो गया था रे वो 5 साल 6 साल का बाद में जा रहा हूँ गोपुर बहुत दूर है ना हम लोग का इधर से ओ हुमकी बिनानाव सिस्टार ओ मोजां बिनानाव माबोरै खबर सबर मोजां ना बिरशन सूत्रधर भाई कैसे बताओ जरा मोजां मा ओंख्रि जानाय बिनानाव आठजन गाहाम 9 जन गाहाम दंब्रा नोंसोरो लाइभआव नै दाबो कमेन्टबो हरा गावस्रा मा ओंख्रि जागोन रावबो खोन्थाया आलु मटरसो बरिया गोथाव एकदम टेस्टी मटर गोथांबाथ' आरो साबजाबाय आरो बांसिन टेस्टीबावसो बेदरजों समान गोथाव मोनखायो आंथ' आलु गोदानजों आरो मटरजों गहपुर थांगासिनो बिनानाव गहपुराव माबा हाबा आमाइनि फिसालानि फंबाइनि हाबा दं हेलो एकदम खाली माथो दिनै ना रडा
बेदर जाना फैदों एकदम जासिखावबोनांगौ दिनै गहपुरनि अमा बेदरखौ माबायदि मोनजायो जोंथिनाथ' एसे मोजां र' गहपुरना माबायदि एबार टेस्टिं ट्राइ खालामना देखायगोन नोंथांमोननो एकदम भिडिअ नायथार ब्लग भिडिअ लाबोगोन बारु आङो गहपुरनि हाबाया माबोरै जायो माने बिसिना धोरोमा माने ब्रह्म आरो ना ब्रह्म समाजनि बायदि माने हाबा खुंगोन आरो माबायदि खुङो नायनि नोंथांमोननो भिडिअ आङो ट्राइ खालामगोन माने जेसांखिनि हायो आं नोंथांमोननो देखायनो आरो ना नोंथांमोना भिडिअखौ वेट खालामना थाबानो जाबाय आरोखि जायखिया आं भिडिअखौ एकदम बानायथारगोन हा ब्रह्मफोरनि हाबाया गोगोम जायोनो माबायदि गोगोम जायो नायथारनोसै एबार औ नेना थादो लाबोगोन एकदम फुल भिडिअ लाबोगोन आङो हानायमानि आङो बिश्वनाथ माने जोंना ओरै एकदम धेकियाजुलि आरो बिश्वनाथ माबा सनितपुर आरो बिश्वनाथ एकदम बर्डार आरो ओरैबा सनितपुर डिस्ट्रिक्ट जाहैबाय ओरैबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट जाहैबाय आरो जोंना एकदम बर्डार क्रसिंनो आरो लामाया ओरै बारबा बिश्वनाथ ओरै बारबा ओरै धेकियाजुलि माबा सनितपुर जायो आरो नोंसिना अबेनिमोनथाय नामा गहपुरनि नामा ना चिरांनि आठजन गाहाम दङ कमेन्ट थुनो बाजोबनाय गोजासो नामा बे मानसिफोरानो आं उदालगुरि माजबादनि माजबादाव थांबा मालाबा लोगो मोनगोन होनबा दाख्लैबावैसो थांदोंमोन जोङो लोगो मोनगोन माबायाव निउ इयार्सआव लोगो मोनगोन उदालगुरि थांगोन ना निउ इयाराव फैगौ इयाराव फैगौ इयाराव एकदम देग्लाय गैला लोगो मोनला निउ इयारा जोबलायबाय नालाय एबार नेक्स्ट इयाराव ओइलाय लोगो मोनगोन दाख्लैथ' एकदमबारे उदालगुरिनि मानसिफ्रा भैरबकुन्द'आव जों पियार जासुला आं मटु ओमफ्राय सोरबा जोंना इउटुबारफोर दंमोन ना जों ज' बेरायदोंमोन ओमफ्राय दानाबा माथो होआ आरोखि ओमफ्राय उनावसो कमेन्टआव भिडिअ खोन्थाहरबाय आरो आदामोनखौ मैया नुदोंमोन होनलाबायो माथो होनांगौब्रा बिदाफोरखौ माथो होआ सोरबा लाजिलाबायो बारा गिदिर नङाना देरलाबायनायसो हादाया मानसिया आंबो बारा देराखै देराखैना देरलाबायनायसो ट्रेभेलार रिजार्भसो नामालै बेलाय रिजार्भसो हाबायानो मेलाबाथाय दा लाइफआ दुरबल जायोलै सोरबा कमेन्ट हरा नै हाबाखौ जाथारनाङामोनलै जोंबो जानायनांगौसो मैया सासे ओमफ्राय उदालगुरियाव बैयाव हरिसिंगानि साहा मा गामिमोनलाय सान्तिपुरनिफ्राय सिख्ला लायना गोग्गोम हिनजाव गोदान लायनानै गोग्गोम मोसाबोबावदोंसो नै एकदम बरिया मोसाबोखादां सावताल हुजुकेनामफोरजों एकदम हुजुकेना सिख्लाफोरजों आरो ना सावतालबाबो बिराद साफा दंलै फसायबोगारदां लानजाय गैयाबाथ' सिन्था गैयामोन लाबोजागौमोन हुजुकेनामे बांकानामे सालाकानाया होनलायदों बै माबायाव सान्तिपुरावनो मोसाबोदों आरोखि हिनजाव गोदान लायदोंमोन जोंनिफ्राय हिनजाव गोदान लायदोंमोन लाबोबाय मैयानो हाबाया दिनै हाबा
हाबाय दानना हरखादों होमबाबो नोंखौ हाबनायनि आर'ज लाबाय आर'ज लागोन जानाय लोंनाय दिनै रिसिपसन नामा दिनै रिसिपसन ब्रा बिसिना अमा मानै ना ओइ साला बस मा गोसोखांना फैलाबायखो दोनलाय आंनि लाइफआवलाय माबायावलै गहपुराव थांगासिनो गहपुराव औ नै नोंना बेवाइबो दं आयंबो दं आरो नै बसबो दं लोगोसे बा नायना माबादो खोमालै औ सिगाङावथ' डिउटि थाङाखै आसोल डिउटियाव नै दासो बिश्वनाथ माबा टाउन मोनदों नै एकदम खालिथार दिनैसो नै बिदि खालि खालि मोनदों खिन्थु नै नुबाय दायो माबा दंबाय डक्टर बायदिसिना मानसि जादोंमोन सार गैयामोन ओइ बाबु बिमाया माबायावसो दंफैयो मालाय बियार जासुलाजों थाफैबाय बियार जासुलाया मोनसिगोन दा बियार जासुलाया नायदोंमोन रागा जोंलायदों आंखौ ओमफ्राय गावहाबो हाबा जागुबैनाय बायदि एकदम आर'नाइ लानानै माला गानफबबाय नालाय भिडिअ'आव पस्टखौ दांखांना होबाय आङो ओमफ्राय गावहा एकदम मिनिनायजों रिएक्सन हरबायब्रा ओइ लाखिमा लाखिसारादोलै नों आसोल बाबु बिमाखौ मोजां समायनाय नुखादों आं नोंखौ एकदम पियार जासुला मिलायफबलायनाय नुखादों आरो एकदमबारे लाखिमारदो पियार जासुला भाई र' सिगाङाव दंब्रा सिगाङाव लायगोन ना डिउटि थाङाखै आसोल नोङो दिनै हा नै जुथा लानो नागिरदों आङो नैबेयाव बिश्वनाथ टाउननि जुथाया माबायदि जायो ओइ नैबेयाव दंमोनलै नै बेयाव सोसनदों खोमालै जुथायानो गालाबायलै आंना अ डिउटियावनो दङ ए थब थांनो आदा माबा जोखावनाय बायदि साना दं आंना माबा जुथायानो थुब्ला जिबाय जुथाया फाग्लासो बारा जियाखै आरोना एसे खनाया जिबाय गोदान लानांसिगोन खोमालै दा हाबायाव मोसालाबायबा एकदम गाखोलाबायबा जारला जागोन ना थारला बारलानो नायनि र' माबायदि मोजां जुथा मोनो ना मोना मोजां ब्रेन्डनि मोनबासो लागोन नङाबा लायालै दे आसोलथे आंबो लाइभखौ दोनथ'नोसै खोमा मावबाय था दे जुथा আছে ভাল जुथा হ্যাঁ কেম্পাস হবো আর পোস্টেন পোস্টেন নাই কেম্পাস কেনকা দিছে নেবো थानाय नागिरदोंलै र' एसे हाबलाबायदों हर जुथा बोनो हा न নম্বর হলে হবো হবো नायनि र' मोजां मोनना मोना नाइकफोरनि मोनबा मोजांमोन नाइकफोरासो नोंखि नाइक नाय ना नाइक वाले वाला वेटलैंड বিলাক নাপায় আৰু আজিকালি ন গুৱাহাটীত পায় গুৱাহাটী কলকাতা এইবিলাকত वेटलैंड পায় जुथायानो थुब्लालै दहाय एकदम पाका लामायाव एकदम ओरै जोजाबायना बुस्थुआ रुगुङाव थुब्लाथ' जायाखै एसे जिदों आरो बिजौआव माने
र' नायग्रोनां जुथाया एसे पसन जायोना जाया मोजांबासो लागोनलै नङाबा लाया नायग्रोनि र' दे आसोलफोर आङो दोनथ'नोसै लाइभ भिडिअखौ आरोना उनाव लोगो मोनफिनगोन भिडिअआव नैबेखौ आङो हाबा जानो थांनायखौ भिडिअखौ नोंथांमोननो फुल भिडिअ होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बाय बाय दोनथ'नोसै बाय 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 मोजां जुथा दंना गैयाथाय मोजां जुथा दंना गैयाथाय र'